दिनै जोंनि बिटिआरआव मोनसे जोबोद समायना मोनसे थासारि बेनिबो आगोलाव जों बाक्सायाव बे हाबाफारिखौ मावखांबाय खिन्थु दिनै स्पेसियेलि प्रमद बर' बिथां सारा बेवहाय क'क्राझारनि जि भेटेनारि थिथागुरिनि हेड अफिसाव फैनानै जोंजों दिनै जि गड मिसननि डिस्ट्रिबिउसन जि सेरेमनि दंमोन क'क्राझार डिस्ट्रिक्ट हिसाबै जि 31 बेनिफिसियारि बे पेजनि जे दंमोन बिथांमोननो दिनै जों होनो हादों आरो आं गोजोननाय मोन्दों बेखौनो जे इन्टार माने आसामनि बिथोरावनो बे मिशना फार्स्ट साक्सेसफुलि मिशन होननानै जों बुंनो हायो मानोना बिनि आगोलाव बेबायदि गड सेट होनानै आरो साइन्टिफिक मेथड खालामनानै भेक्सिनेशन उइथ माने बेनि ट्रेनिं कमप्लिट मोनसे कनसेप्ट बे कनसेप्टआ दिनै बेयाव नुजाफुंदों बेखायनो जोबोद गोजोननाय मोन्दों प्रमद बर' बिथांखौ आं स्पेसियेलि बिटिआरनि आङो भेटेनारिनि इएम हिसाबै बिथांखौ आङो धन्यबाद होदों जे बिथांनि सानखांथिनि थाखायनो मोनसे साक्सेस जाथावथाव मोनसे जारिमिन लिरनायनि जि मोनसे सिन्था सरसा बे हसाके माने बे आगाना जाजेनबाय होननानै जों बुंनो हायो आरोखि बेखौ जोङो हिल्टन गड होननानै बुंदों बेवहाय जोंनि नैबे माने क्रस ब्रिड बेयो जोंनि देसि बोरमाजों आरो हिमाचलनि जि बोरमा बेजों क्रस जानाय बोरमा बेनिखायनो बिनि जि थानो हानाय जि केपासिटि बिनि जि बोलो बियो बेयाव रेस्ट खालामगोन बेयाव थांना थानो हागोन बेखायनो बे गड मिशनाव बे बोरमाफोरखौ होनाय जादों आरो इन्डिभिजुवेल बे गासिबो इन्डिभिजुवेल आरो बेखायनो जोङो दाख्लै मोनसे बिटिआर सरकारनिफ्राय मोनसे एड होदों जे माने जायफ्रा बोरमा आरो अमा फिनो जायफ्रा गोसो बिथांमोनहा गावबागाव डिस्ट्रिक्टनि भेटेनारि अफिसाव मोनसे अनलाइन रेजिस्टार मोनसे जों खुलिनानै होदों बेवहाय अफलाइन मोनसे एप्लिकेशन फर्म मोनसे दङ 110 रुपिस पे होनानै बिथांमोनहा जोंनि ट्रेनिंखौ लाग्रोनो हागोन पिक मिशननि बा गड मिशननि थ' बिथांमोनखौ आं गासैखौबो खावलायखाबाय गावबा गावनि भेटेनारि अफिसाव गाबोन थांनानै थाब जाहाथे रेजिस्टार खालामना लायो आरोखि बुंबायानो जों बेवहाय मबाइल ट्रेनिंनि थाखायबो बेवहाय ट्रेनिं होगोननि थाखायबो बेवहाय जोङो सुबिदा होदों आरो ट्रेक्टर फाहामनायनि आरो ट्रेक्टरा जिहेतु जोंनि जायगायाव गोबां ट्रेक्टर दङ आरो बिनि जि माने मेकानिकेल जि वार्कशप खामानि दङ बेखौबो जाहाथे जोंनि मानसिफ्रानो गोरलैयैनो जाहाथे फाहामनो हायो थिग बिदिनो गोबां माने फिसा दङ थिग बिदिनो गड मिशन आरो पिक मिशन आरो पल्ट्रि मिशन बेफोर गासैखौबो लाफानानै जों मोनसे गोदान सानखांथिजों मोनसे ट्रेनिंनि मोनसे केम्प थाबैनो बानायनो थांगासिनो दं गासिबावबो सेम अल डिस्ट्रिक्टआव बे बेनिफिटआ दंखायो जोंहा डिस्ट्रिक्ट वाइसआव जेरैबायदि सुबिदा ओरैबायदि बे हाबाफारिया जागासिनो दं बोरमाजों लोगोसे बोरमानि सेट जायखौ जों बुंगासिनो दङ साइन्टिफिक मेथडजों बिनि जि हाइट बिनि जि माने हानिफ्राय जि बेमार सोमजियो बोरमानियाव बे जाहाथे जानो हाया बेनि थाखाय बिसोरखौ गोजौआव दोननाय जायो आरो बोरमाया जेराव रेस्ट खालामो बियो मोनसे प्लास्टिक फाइबार मोनसे बेयो प्लेट बेवहाय सिंजों बार हाबबाय थायो बेयाव खुनु गेस जमा जानो हाया बेखौ बेंगलरनि मोनसे कम्पानिया बानायो बेखौहाय जों बेंगलरनिफ्राय बिहरनानै लाबोनानै बे मेथडखौ मावनाय जादों आरो गोजोन्थों।